गिबियावनो गासैखौबो आंनि वेर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों दिनैनि बाथ्रायानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि आफादखौ जेनेबा गोबां बर' रायजाफ्रा मानो सनमान होनो माने लुबैलिया एबा खम जालांबाय माने सनमान होबांलिया एबा बिसोरनि खोथाखौ मानो मानिबांलिया दिनै बेफोरनि फारसे आं सावरायगोन नोंथांमोना सम दंब्ला स्किप खालामालासिनो नायलांदो बे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो आंनिफ्राय बेनो गुरै खावलायनाय अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव दिनैनि गुबै बाथ्राया बेनो नोंथांमोननो आं खिन्थाखाबाय जोंनि बर' हारिनि आफादफोरा जोंनि बर' हारिनिनो रायजो राजाजों मान सनमान होबांजालिया आफादनि खोथा बाथ्राफोरखौ मानिबांलिया दिनै मानो बेफोरबायदि सोमजिखो दिनै बेफोरखौ साननो थांब्ला जोबोद दुखुनांथाव आं डाइरेक्टलि बुंनो लुबैबाय जोंनि बर' हारिनि गोबां आफादफोरा थोंजोङै राजखान्थिजों लोब्बा थानाय बेनो मेन खारन दिनै आं बुंदों नोंथांमोना साननानै नाय जाय आफादा मोनसे हानजाजों जेनेबा राजखान्थि हानजाजों थोंजोङै सोमोन्दो थानानै खामानि मावो बिसोरनि बाथ्रा बुङो सोरखौबा मुं सुनाय सोरखौबा बाख्नायनाय सोरखौबा गाज्रि जेनेबा हेरेसमेन्ट होनाय बेफोर जुदि जायोब्ला साननानै लादो जिमान गिदिर आफादानो जा बेयो बर' रायजो राजाजों मानिजानाय नङा एबा सनमान होजानाय नङा बेनो मेन खारन ओंखायनो आं लुबैयो जोंनि बर' हारिनि गोबां आफादफोरा थोंजोङै सोमोन्दो थायाबालासिनो गेजेरनि जानानै हाबा मावगोन होननानै आं माने सानबाय थायो आरो आं माने बेफोरखौ लुबैयो आं हास्थायो बे आंनिसो साननाय आंनिसो माने हास्थायनाय दै नोंथांमोना मा सानो मोनथिया दिनै मानो बर' फरायसा आफादनि अफिस गाग्लोबलायनाय जाखो एबा मानो गाग्लोबलायो दानि दिनाव गोदोनि दिनखौ आं मिथिला खिन्थु दा जोंनि प्रेजेन्टलि जानाय एबा नुथायखौ नुनानै आं बेफोर बाथ्राखौ बुंदों एबा सानदों थारैनो बेफोरबायदि खनसे नङा खननै खनथाम गोबां बार बेफोरबायदि एबसु अफिसखौ गाग्लोबनाय राजखान्थिनियानो जा एबा राजखान्थि नङै सुबुङानो जा दिनै आफादखौ जेनेबा मानो सनमान होबांलिया आफादनि अफिसफोरखौ मानो गाग्लोबफैलायनाय जाखो बेनि फारसे जों गोबां साननो गोनां गोबां दुखुनांथाव जों गोबाङानो सानो बर' फरायसा आफादखौ आं गुबुनखौ बुंथ'ला जोंनि बर' फरायसा आफादखौ हारिनि सिनस्रि होननानै गोबाङानो सानो आंबो बुङो गोबाङानो बुङो जोङो साननानै लायो बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि बर' फरायसा आफादा बर' हारिनि गाज्रिखौ लुबैया एबा माने गाज्रि आबहावा बारनाय जेनेबा बर' हारिनि इयुन जोलैखौ गाज्रि लामाजों दिन्थिनो नाजाया एबा गाज्रि माने थासारियाव दोननो लुबैया जोंनि बर' फरायसा आफादा नाथाय दिनै बे आफादखौनो मानो जोंनि बर' रायजो राजाया मोजां मोनबांलिया मान सनमान होबांलिया बेनो खारन माने राजखान्थिजों थोंजोङै लोब्बा थानाय राजखान्थियाव आगान होयोब्ला साननानै लादो एगेन्स्ट जाखाबाय साननानै ला नोंथांमोना सानदों नामा राजखान्थिजों बर' हारिखौ बर' समाजखौ एकदम गोजौ लेभेलसिमल' दैखांनो हागोन माने राजखान्थिजोंल' बे साननाया जोबोद गोरोन्थि आं बेखौ गोरोन्थि होननानै बुंनो लुबैयो राजखान्थिजों आगान होनाय माने बर' हारिया नोंबा नों आंबा आं गावस्रालायनाय साननानै लादो गोबां इयुन जेनेरेसन उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ मोजां लामा दिन्थिनो लुबैयोब्ला दिनै राजखान्थिनि जानानै बाथ्रा बुङोब्ला सोर मोजां मोननो मानोना बयबो गावबा गावनि साननाया जुदा जुदा नङा होमबा राजखान्थिनि बेलाजों नोङो जुदि थांनानै सोरबा रायजोखौ बुजायनो थाङोब्ला बे रायजोआवबा बे राजखान्थिनि मोनसेल' थि हानजानि दंना गैया बेयावबो बेफोरबायदि एगेन्स्टआ सोमजियो नायलायनो हायैया सोमजियो नङा होमबा दा बेफोरबायदिनो जोंनि गोबां बर' हारिनि आफादफोरा राजखान्थिजों थोंजोङै लोब्बा लानानै खामानि मावनायावनो बेफोरबायदि बर' हारिया नोंबा नों आंबा आं जालांगासिनो दङ साननो गोनां बाथ्रा बेफोरो दिनै राजखान्थियावल' आगान होनायखौ नुनो मोनो थोंजोङै
गेजेरनि जानानै जुदि राजखान्थियाव बिजोंबा बिजों गोरोबलायनानै बिसोरखौ खौसे खालामनि बिसोरखौ खौसे खामानि मावहोनि बेफोरथ' गैखाया राजखान्थिनि बेलायाव दै राजखान्थिनि फोथाराव बेफोरबायदिया जाया खिन्थु जायो खिन्थु गासैजोंबो ज' नङा सोरबा सासे सानैजों गोरोबलायो खिन्थु गोबांजों मानो गोरोबलायनो हाया थारैनो बेफोर गेदेर गोलावफोरनि साननाय एबा बुंनायनि फारसे जों दिनै आं दिनै बुंनो लुबैयो आरो गोबाङानो बुङो राजखान्थियाव आगान होनानै बर' हारिनि फारसे खौसेनि बाथ्रा बुंनो हाला बर' हारिनि फारसे माबा मोनसे गोरोबलायनांगौ मानांगौ होननानै सोरखौबा दबथायनो एबा सोरखौबा बुजायनानै दोनहैनो हाला दिनै बेफोरबायदि थासारियाव फैबाय उन्दै उन्दै जेनेरेसन उन्दै उन्दै गथ'फोरा दिनै बिरि सिगारेट जाला लोंला गेदेर उन्दै सनमान होलिया दिनै बेफोर मानो बेफोर थासारिया मानो जाखो दिनै गामि ओनसोलाव सोरबा गामि सामलायगिरि बिबान मोननाय आफादगिरि नेहाथारियानो जा गामिखौनो सालायनो हाला जाबाय गामिनि रुल्सफोरखौ सेफायनानै नोंबा नों आंबा आं जालांजोब्बाय दिनै मानो दिनै बे राजखान्थिनि फोथाराव आगान होनायनि मेन खारन बेनो आं बाराखौ बुङा आं सोरखौबा थांखिनो लुबैया गेजेरावनो बुंदों नोंथांमोना साननानै नाय दिनै बर' हारिनि आफादफोरखौ गोबाङानो बांसिनानो सनमान होनो बिसोरनि खोथा मानिबांलिया उन्दै उन्दै गथ'फोरा उन्दैयावनो जेनेबा उन्दैनिफ्राय उन्दैसिन गोबां जाला लोंला फेग्रा मुवा सिखर बिरि सिगारेट सोबग्रा सादा जानाय बायदि गाज्रि हुदाया सोमजिगासिनो दङ दिनै बेफोरो मानो दिनै बेफोरो गाज्रि आबहावाया मानो सोमजिखो दिनै न'खरनि गारजेननि ना नों आं बर' हारिखौ दैदेनगिरि बिबान मोननाय आफादफोरनि एबा आफादगिरि नेहाथारिफोरनि साननानै नाय आं बाराखौ बुङा जोंनि बर' फरायसा आफादा जाबायदि खामानि मावदों मोजांखौनो मावो आं नुबोगासिनो दङ खिन्थु सानैसा बेनि उल्था बाथ्रा बुङो बायदि जेनेबा गाज्रि मुं सुलायो बेफोर राजखान्थि फारसे लानानैसो बाथ्रा बुङो दै खौसेनि बाथ्रा साननानै बुङा बिसोर राजखान्थिखौ लानानैसो बाथ्रा बुङो आं डाइरेक्ट बुङो गोबां बाथ्रा बुंनो दंमोन दिनै बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय नोंथांमोना साननानै नाय दिनै बेफोरबायदि राजखान्थिजोंल' जुदि बर' हारिखौ जौगाहोनो सानोब्ला बेयो माब्लाबाबो 100% बर' रायजो राजाजों गनायजाथाव जानाय नङा मानो होनबा राजखान्थियाव गोबाङानो मानो आगान होयो बे आगान होनायावनो बेफोरबायदि एगेन्स्टआ सोमजिलायगासिनो दङ दिनै बारा बुंला आङो नेक्स्टआव बुंबावगोन दिनै एसेनोसै गोजोन्थों।